라니, 라니 फिसा अखा हादों माथो अखा हादों ना औ अखा हादों हे रानिया अखा हादोंब्ला रानिखौथ' उसुन्दैयावबो गारबोआखैमोन होननानै बुंदोंमोन खुराया गाहायावसो गारबोदों होननानै बुंदोंमोन सोरजोंबा नुजानो गिनानै अखा हादोंब्ला होमबा गथ'आ सिजोब्बाय ना मायोबा सोरबा नुदोंना नुवाखैबा गथ'खौ रानि फिसाखौ जोंथ' गारबोदोंमोन सिथ्लायावसो सिथ्ला मोखाङाव गारबोदोंमोन बेनिफ्राय रानि फिसा जुदि गाबाखैब्ला सोरबाबा नुदोंना नुवाखै बे हर गेजेराव जुदि उन्दुनानै दङ जायखौ लांगोन होननानै जों रानि फिसाखौ दोनबोदोंमोन बे सिथ्लायाव खिजानि बिसोरो रावबो सिखाराखैयानो आरो अखा हानायजों खिजानि खोनायाखैयानो आरो रानि फिसाया जुदि गाबाखैबा थ' खोनाखायाखै आरो दंमारना गैमारामोनबा लाइट साइटबो जेबो गैयामोन रानि फिसाया दा मा खालायनो रानि फिसाया सिजोबनानै अखा सिजोबनानै रानि फिसा आं मा खालायनो दा अखा हाबाय दङ अखायाव सिजाजोब्बाय खोमा गथ'आ अखायाव सिजाजोब्बाय जानांगौ अखायाव सिजाजोब्बाय जानांगौ बिसोर रावबो जुदि गथ'खौ लाङाखै मा जागोन गथ'आ आं माबा जाब्ला आं गावखौनो माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा आं नागिरनानै थांनांगोन नाथाय आं माबायदि थांनो माने आंथ' रानि दोननाय जायगाखौ सिनाया न'फोरखौथ' आं सिनाया आं खाना मानसि आं थांबादोंमोनल'सो आंथ' नाथाय लामाखौ सिनाया मा खालामनो आं दा खुराया सिनाय नाथाय खुरानि थानाय जायगाया आं खुराया अबेबा लामाखिं अबेबा सिदा लामाखिं थायो होनना बुंदोंमोन खुराखौ मायबा जानायनि सिगांनो खुराखौ नागिरनानैबाबो लाना थांनांगोन आङो खुरा गोसा गाख्रबनांगोन आङो खुराया अबेखिनियाव थायो आं मोजाङै सिनाया अबावबा लामा सिदा गिदिरखिं मायबा लामा सिदा अबावबा फुटपाथाव थायो होनना बुंदोंमोन अबे साइडखिंथाय खुरा नाथाय खुराया बुंदोंमोन मन्दिरनिफ्राय बारा गोजान नङा खुराया आंनि सिगाङाव बुंदोंमोन खुराया खालि आंखौ बुंदोंमोन मन्दिरनिफ्राय आं थानाय जायगाया 2 मिनिटनि लामा होननानै 2 मिनिटनि लामाबा होमब्ला आं 1 मिनिटसो आं फैनाया 1 मिनिटसो लामा बारबोबाय आं होमबा अबेबा बेखिनियावनो खाथियावनो दं खुरा अबाव नागिरदों आं खुरा मा एक्टिं देखायबाय थादों बेफोरखौनो फैलायबाय सासेया फिल्म देखायबाय थानाय बायदि मोनदों नामा नोङो थियेटार देखायबाय थानाय बायदि मोनदों हिर'इन बायदि मोनदों एक्ट्रेस बायदि मोनदों नोङो फावथिना खालायबाय थादों नों नोंनि जिउआव जानला मोनला बुंनो फैबाय नाङा बेयाव आंसो मिन्थिगौ आंहा मा जागासिनो नोंनि लाइफआव जेबो जाया आरो जामायबा जादोंब्लाबो बे नों गावनो खालायना लायो गावनि साननायसो नोंना बेफोरो मिन्थिबाय गथ'आ माबार गाइखेर दौ हरनि गाइखेर जानो जाबाय बेसोरनि बे गथ'आ होननानैसो गाबाखै नङाबा मालायनि गथ'फोरा बेसे गाबगासिनो अन्थावनो गथ'आ गाबनोबो रोङा आं बुंखाबायानो माथो बे आंनि गथ' नङा होननानै नोंहा थां बिनि मोखांखौ नाया आंनि जिउआबो सनिसो बियो राहु केतु नांनायसो बियो राहु केतु नांना फैदों बियो आंनि फिसा नङा बेफोरो सोर पापिनि फिसा बेफोरो जानला माला आंनि फिसा होननानै होफैनो फैदों आंनाव बेयाव नङा आंनि फिसा बेफोरो माबायदि मानसि बियो नोंखौ 2 नाम्बारि होननानैथ' मिथिदोंमोन आङो नोंखौ मिथिखागौआनो आं नोंखौ गाज्रि होननानै नाथाय एसेबांबो गाज्रि होननानै आं नोंखौ सानाखैमोन आङो एसेबांनि सिङाव गोग्लैनो हागौ नोङो एसेबां अन्थाइ बिखा नोङो नों गावनि फिसाखौ गावनो जोनोम होनानै गावनो माथो 9 मास उदैयाव लादों ना 8 मास उदैयाव लादों ना बिनि बांसिनसो उदैयाव लादों नोंखौ मिथिला आङो थेवबो नोङो नोंनि उदैनिफ्रायनो नोंनो जोनोम होदों नोंनिनो गथ' बियो आरो मा नों बुंनो फैदों बे आंनि गथ' नङा होननानै बे संसाराव सोरबा मानसि गाज्रि दंबा नों बायदि नोंल' खोमा नोंनि अनगायै रावबो एसेबां गाज्रि मानसि गैयानो खोमा रावबो बिमायानो बेबायदि जाया मालायबा जोनोम होखांनानै गथ'फोरखौ नायोसो अनोसो मालाय गाइखेर दौओ मिनियो खुसि जायो नोंहालाय माथो माबायदि मानसि नोंखौ हले बारा देखायबा आं खिथु पुलिसनो लागायना होगोन दे नोंहालाय मानोथो एसेबां अरजादों आंनिसो जायनिनो गथ' जाया मानो नोंहालाय मानो लाबाय थादों बेखौलाय थां दोननानै फै डाक्टरफोरा नायगोन नार्सफोरा सोरनोबा हैगोन मालाय सोरबा फिसिनोबो हानाय नाङा आंनो बेफोर फिसाखौ मा अन्थाइ बिखाजों बुंखौ नोङो बे गथ'खौ बेबायदि मालायनि फिसिनो माबायदि मानसि
मानसिफोरा गथ' जोनोम होनो थाखाय दाना मा खालायो बेसे फैसा गारो बेसे मा अजा नायो मा नायो डक्टरनियाव खारो गथ' फिसा सासे मोननो थाखाय नों आरो गावनो जोनोम होनानै गावनि फिसाखौनो गावनि नङा होनना बुंबावदों नोंखौ आं बेबायदि नायबाय थानो हाला दे खिन्थु दानो थांसिगोन खिन्थु गथ'आ गाइखेर दोनबादौ नों आंनि खर' जानो फैबाय थानो माने दिम्पोल जाखालाय थां अबावबा गारना फैयो सोरनोबा होयो जाखालाय थां आंनि गथ' नंखाया बियो आदे आंहासो मोनथियाखै नामा नों आंखौ सिजारिन जानायखौ बेसे उदैया सादों सिलायनायफोरा रायलायनो हायाबाबो नोंसो साला आंखौ रायलायनो होबाय थादों बे गथ'खौ लानानै बेयाव सोरनि मालायनि थै मालायनि बुस्थु मालायनि गथ'फोरखौ बेयो आंनो बजबना होनो फैबाय थानो हा बेयाव आदे बेसे बखिनो होबावो आंखौ उदै सानायफोराव नां आंनो oh my god माबायदि हिनजाव बियो सोर बिमाया जोनोम होखो नोंखौ नोंनि बिमाया आं मा बुंबावनो बुंनोनो राव गैला आंहा सोर बिमाया जोनोम होनानै नोंखौ बेबायदि गियान आखलजों फेदेरखौ नोंनि बिमाया नोंखौ फेदेरदोंमोन ना फोलावाखैमोन नोंनि बिमायाबो नोंखौ जाहोदोंमोन जोनोम जानायनि उनाव फेदेरदों फोलावदों नोंखौ नों आरो गावनि गथ'खौ बेबायदि बुंला जायो नामा नोंहा जुदि एसेबां अनखांदों थां नों गाइखेर दौहै थां नोंनि बायदि एसेबां अन्थाइ बिखानि मानसि नङा आङो मोनथिबाय एसेबां गाज्रि गोसोनि सेवग्लिनाय मानसि नङा आङो नों जाबाय थालिर सेवनाय एम्फौसो होनावसो नोङो एम्फौसो नोङो सेवग्लिनाय एम्फौ नोङो फैनानै आंनि न'खरखौ सेफायफैदों आंनि पापाजों फैनानै हिनजाव उन्दै जाफैदों दा आंनि पापाजों फैनानै नों गथ'खौबो जोनोम होबाय बे गथ'खौबो नोङो नांला नोंनि गोसोआव मा सोलिना दङ नोंसो मिथिगौ औ नांला आंनो थां गारहै थां जि खालाय थां नोंनो फिसिथां नाङा आंनो बेसेबार बुंनांगौ आंनि फिसाया हौवासासोमोन होननानै आं हौवासा गथ'सो जोनोम होदों बे हिनजावसा लेथ्राथार हिनजाव पापिखौ जोनोम होआखै आङो लाजिया दा नोङो बेबायदि पापि होननानै बुंनो इसोरसो बियो उन्दै गथ' गोरलै गथ' जोनोमल' मोननाय गथ' नों बेखौ पापि होननानै बुंदों लाजिया नोङो बेबायदि हौवासा हिनजावसानि फाराग खालामनो लाजिया नोङो गावासो पापि मालायखौ पापि होननानै बुंदों पापिखायनो नोङो बिमा जानानैबो गथ'नो गाइखेर दौनो नागिराखै पापि बुङो मायबा बुङो जा बुङो बुंबाय था नोंसोरो थेवबो बे गथ'खौ गनाया आङो आरो दिम्पोल नोंहालाय माथो जादों हो आइदि नोंलाय माथो आंखौ दुइ नाम्बारि होननानैसो बुङो आरो नोंलाय आंखौ सैखाया माथो बे गथ'आ आंनियानो जा सोरबा गुबुननियानो जा नोंहालाय मा अरजादों नोंलाय आंखौ सैखाया माथो आंनि गथ'बाबो बे आंनि गथ'आनो बियो नोंहालाय माथो अरजादों नोंलाय आंखौ सैखाया माथो आंनि गथ'खौलाय मानो सैनांगौ गारना फैथां अबावबा सोरनोबा होना फैथां नाङा आंनो मा मोनदों नोंहासो ख्लाब-ख्लाबनि लोगोआव खोथा गैया नोंनियानो गथ' जा सोरबा गुबुननियानो गथ' जा आं बयनिखौबो बेखौनो बुंगौमोन बे गथ'आलाय अन्थ'थ' मा मिथिगौ एसेबां नोंनि बायदि सेवग्लिनाय पापि मानसिनि अन्थाइ बिखानि गोसो नङा आंना सोरखौबा सैयाबानोदि बे उन्दै गोरलै गथ'खौबो आं बेबायदि खालायगोन बेलाय मा मिथिगौ अन्थ'थ'नो बे गोरलै गथ'आ आंनि सुथुर जानो हागौ नामा बिनि बिमाया सुथुरबानोखि बेनि गथ'खौबो आं सुथुर जानगोन नामा पाप नांगोन नोङो सानसे समाव सेवग्लि थैगोन नोङो बे गोरलै गथ'जों बेबायदि खालायदों नोङो सेवग्लिगोन नोङो सेवग्लियो बरफआव गोलैयो मायबा जायो जाबाय थागोन थां थैथों बियो मोनजाया मोनलोङा आंहालाय माथो जादों थ' पापिनि खुगा नोंसो थैगोन आरो आं थांनानै दङ जेब्लासिम आं थांनानै दङ बे गथ'खौ आं जेबो जानो होआ नों गाइखेर दौआ था आं दौगोन बायनानैबाबो दौगोन आं एसेबां पापि मानसि जानो हाया बे गोरलै गथ'खौ बेबायदि खालायनो आंनि असे बिनानाव नङाबाबो बिनानाव बियो आंनि सोमोन्दोआव बिनानावानो जायो दौगोन आं गाइखेर आं लाखिगोन बिखौ नोंनि गोनांथि गैया पापि हिनजाव थौ रानि न'आव थांसै जोंहा बे पापि हिनजावजों बेजों रायज्लायनो लाब गैया नोंनि बिमा नङा बियो आं दङ नोंनि बिब' जेब्लासिम आं दङ नोंखौ राननानै थानो होआ आङो मिथिबाय थौ जोंहा न'आव थांसै बे सेवग्लिनाया सेवग्लिनानै थाथों बियो सेवग्लि थैगोन बियो पापि हिनजावा नोंखौ बेबायदि खालायनाया पाप नांगोन बियो सानसे समाव थैलांगोन आं थेवबो बे हिनजावनि फिसाखौ गनायना लाया आंहा फिसालासो जोनोम जाखादोंमोन सोलायनानै आंनि फिसाखौ बेयाव मालायनि सोरबा पापि सेवग्लिनाय बेमारि सोर बेमारिनिबा फिसा बिफोरो आंनो जाबना होनो फैदों लेथ्रा सोरनि थै दङ बेनि देहायाव आंनि फिसा नङा बियो पद्मा नोंनि सिगाङाव बारहुंखाया जेबो बुंमाराखैमोन ना अबाव थांगोन बुङाखैथ' र' मादै आंलाय बुंखाबाय माथो नोंखौ आं न'आवसो थांखादोंमोन बेनिफ्राय आदाया आंखौ फन खालायदों आं बेरायनो थांसै साबिया नारेंखल दंफांनि सिङाव दङ बेबायदि होननानै बेनिफ्रायथ' आं मिन्थिखाला आदाया अबाव थांखौ फैखायासै
नोंनि सिगाङावबो जेबो बुंलाखैमोनबा होमबा आंनि फिसायाव बाव थांमारखौ बारहुंखायाव बाव थांमारखौ आं बिजों रायज्लायनाया साननैल'सो जाबायमोन हरखाबनो अबाव थांखो बियो बे सासे फिसालायाबो आंखौ गारनासो थांबाय नामा गारना थाङाखै दे मादै फैफिनखागोन बेरायनोसो थांदों ना आदाया बेरायनोसो थांदों होमब्लालाय मानोथो फनाबो नाङा जेरावबो फनबो रायज्लायनो हाला फनबो खालायला माबो खालायला बेरायनो थांगोन होननानै बुंबादोंमोन ना नोंनि सिगाङाव सोरबा थांगोन मायबा बुंदोंमोन नामा सोर लोगोजों थांगोन बुङाखै माबा मादै बेरायनो थांदों माने खिसानि ओइ माबाफोराव थांदों खोमा शिलंफोराव बेरायनो थांदों खोमा आगोलो आदाया बुंबाय थायोमोन आं सिगाङाव थांगोन होननानै बेफोराव थांबा माथो फन नाङानो बेफोरावनो थांदों खोमा दे नों सानबाय थानाङा फैफिनगोन ना आदाया आं मिथिगौ र' आं बेसे टेनसन मोन्दों खेबसेथ' फन खालायनो हागौ बियो मेसेजथ' मोनसे हरनो हायो नोंखौ आरो मा जेनेबा आदाया फैगोन होननानै सानाखैना थेवबो फैगोन होननानै सानायब्लाबोथ' फन खालायखायोना बियो फनथ' खालायनांगौ मिथिला दे आरो आदा बारहुंखायाबो मादैखौ खेबसे फन खालायनो हायाना बियो आंसो हमजासिगोन दा आरो मोनसे खोथा बे सिख्लाया फैबाय थामाराखैमोनथ' जोंहानाव सोर सिख्ला मैया फैनाय सिख्लाया दैजों लोंफैबाय थायो दै लोंनो मायबा गांजों मायबाजों बे सिख्लाया जे फैबाय थायो बेथ' बेरायबाय थायाखैमोन बारहुंखाजों बेरायदोंमोन नामा दे बिजोंसो थांदों अबावबा बेरायाखै बिजोंलाय मानो बेरायनो आरो बेरायब्लालाय बे सिख्लाया मैयासो जोंहानाव फैयाखैमोन नामा जेनेबा बेरायब्लालाय माबायदियाव फैगौमोन बियो मोनथिलादे आरो नोंसोर आं गैयाव मा खालायनाय मा मानाय मादै जेबो खामानि गैलाब्ला आं उन्दुहैनांसिगौ ना इसिंफोरखौ लिरजोब्बायबा न'फोरखौ थां उन्दुहैदो थां गोबां समबो जाबाय 12ता जालायलांबाय खोमा हरनि आं उन्दुनोनो ओंखाराखै थां उन्दुहैथां नोङो औ दे होमबा आं उन्दुनोसै उन्दुनो ओंखारला आङो फनखौनो थुबानो र' खेबसे बारहुंखानाव खिसानि फना नाङोआनो खुरा नों आंनि गाख्रबनायखौ खोनायाखै नामा खुरा आपनि खदासे खुरा आंलाय माथो 2 मिनिटसोनि लामा बारना फैबायानो हबाव थांगौ खुरा सर्बनाश जाजोबगोन खुरा नोंखौ जुदि लोगो मोना आं मा खालायनो दा हबाव नागिरना थांबावनो आं खाना मानसिया खुरा आंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो दिनै सानसेखौथ' आं लाखि आं गथ'खौ दोनैबा बेबायदि जानाय नङामोन अखायाव सिजोब्बाय खोमा गथ'आ मायबा जाबाय बियो गोरलै गथ' बेसे गोबाव अखायाव सिना थानो हागोन अखायाबो आंबो दासो जादों मोनदों अखायाबो माब्लानिफ्राय हादोंमोन आं मा खालामदों आं गावखौनो माब्लाबा निमाहा होनो हानाय नङा गथ'आ जुदि मायबा जायो खुरा आंनि थाखायनो गथ'आ आं मा खालायनो रानि आंनो पापिस्ट' मानसि आंनो सेल्फिस गावनिखौल' सानदों आं गथ'नि बागै सानाखैमोन आङो गथ'आ दा मा जागोन इसोर नों जुदि बे संसाराव आसोलैनो दंमारो बे गथ'खौ मोजाङै लाखि जेन बेखौ सोरबा लांदों जायनो हैना फैदोंमोन गथ'खौ लांदों होननानै बिसोर जेन लाङो बा सेथलानिफ्राय जाहाथे थिखांनानै लाङो गथ'खौ बे उसुंदा मोखांनिफ्राय जाहाथे गथ'खौ दिखांना लाङो बिसोरो बे गोरलै गथ'खौ मानि एसेबां साजा होदों नोङो इसोर आं जे मानो बेबायदि खालायनो आं हैनो नाङामोन खोमा गथ'खौ आं मिथिखानांगौमोन अखा हानो नागिरखाबाय थादोंमोन बोथोरा गाज्रि आं मानो सानफ्लाङादि आं गथ'खौ उसुंदायाव दोननो मानो होदि उन्दुनोनो ओंखारला माथो आङो टेनसन मोनदोंलै आङो टेनसन दासिमथ' बे न'खराव आं रावखौबो प्रब्लेम जेनेबा मोनथाराखैमोन बे हाबिलानि अनगायै आंथ' बेखौ रजिसो सानदोंमोन आंनि गावनि नाथाय बेलाय माथो माबोरैबासो जाथारबाय आंलाय माथो जाम्बिसो सानदोंमोन बेखौ गोबां खोथायावनो सोंथि खालायो माथो आरो बिनि फंबायाबो जायखिजाया आरो बे गुथाल ना मा होननानै बुङो अबावबा हाग्रायाव दङ'यो ना मायाव दङ'यो होनना बुंनाया खबरबो मोनाखैनो
सोरबा सोरबा बुंदों माथो फैफिनलासो खोमा होननानै मायबासो जादों खोमा जाबाय खोमा होननानै होमब्ला बे गुथाल नामाया थैब्लाबो जासिगौ बे गुथाला थैब्ला बे न'खरा आंनिनो जाखागोन मानोना साननानै नाय जेनेबा फिसाजो सानै दङ बिहामजो बानायगोन होननानै सासे लाबोनानै दोननाय दङ फिसाज्ला गैया फिसा हिनजाव गोजासो आं जुदि बिसोरनि सिगाङाव मोजाङै देखायखाबाय थायो मोजां खामानि मावो अननानै थायो अनथाराबाबो अनफ्लानानै देखायो बिसोरनि गोनांथिखौ फुरा खालायो अब्लानिया फिसाज्लाया थैखांनायनि उनाव फिसाज्लाया फैफिनला थैबाय होननायनि उनावथ' आंखौनो लाखिखागोन बिसोरो बे न'खरनि फिसाज्ला आंनो जागोन सिखिरि सिख्लायाथ' आंनि आखाइ मुथियावनो दंथारो आरो सोरखौ लाबावनो हागोन आंनि आखाइ मुथियाव जेनेबा मानसिफोराथ' मोसौ गोजासो बिसोरना आंनि खोथाखौ मानिखायो नेक्स्ट आंनि टारगेटआ जाबाय बे बुरै आबै बुरैया बेखौबो आखाइ मुथियाव दोननो लानाया एसेबां गिदिर खोथा नङा बिनो जानजाय साग्रानि मुलि प्रेसारनि मुलि लाबोनानै होफैब्लानो बिनि थाखाय सना राजा जानो हायो नाथाय आइखुमजोआ बारा इजि नङा सिखिरि बिमाया थाबाय बिफायालाय मा थाखायो बायजोआवनो आरो बांद्राय बेफोरखौ गोसो होखाया थाबाय बे लैथोआबो बांद्राय बारा इजि नङा नाथाय बेबो सिख्ला मानसि हाबा जाना थांहोगोन बेखौ माथो जाखौ नाथाय दा बे बारहुंखा ना सारहुंखा होननानै बुङो बेयो माथो थांनोनो रोंला बेवहायसो थागोन सानबाय नामा बियो जाया बेबायदि जानो होआ आं खोनानायावथ' बे बारहुंखायाबो बिसोरनिनो एसे माबा जायो होननानै खोनादों जेनेबा जायोआनो आरो गावनि बायदियानो फिसालायाबो थैब्ला बे बारहुंखायासो जुदि थाफैयो बिसोरनि न'आव मा जागोन बे बारहुंखाया आरो मा बोरैबा टाइपनि मानसिया आंखौ होखारनो नाजागोन बियो जुदि बिबो बेयाव फैनायनि थांखि लादों मा थिक जानो हागौ बारहुंखायाबो आं बायदि थांखि लानानैसो बिसोरनियाव फैदों बे साननैनि गेजेराव आं नायबावगोन बेखौ सानथाम नायबावगोन आङो बिनि गेजेरावनो जुदि बे बारहुंखाया बे न'खरनिफ्राय ओंखारलाङा आं बिखौ मायबा बेबस्था लानांगोन आं थानायाव नोंखौ बे न'आव आं माब्लाबाबो जायगा होआ খুড়া আপনি খোদ আছে খুড়া অবাव दोङो नोङो খুড়া আপনি শুনছেন নাই খুড়া মরুদি খুড়া আপনি খোদ আছে খুড়া হ্যাঁ কোনিয়া তাবারি আছে গিয়ে খুড়া হাই এই তো দুকুন রনির মাতে হাও এই তো রনি দুকুন ওই রনি ওই রাতে কি করছ তোতে হ্যাঁ খুড়া আপনি কত আপনিও বলকচোন তাতে জলদি হাই রাতে কি হল তোর এই কি তাবারি আছা খুড়া বুলি ও কি হল খুড়া মাইনাটো কিবা হ'ল খুড়া বৰষুণটো আহি আছে আমিতো ঘৰত থোৱা নাছিলো না মাইনাটোক যদি কোনো নিনাই মাইনাটো মৰি মানে মাইনাটোৰ কিবা হৈছে নেকি ৰচোন খুড়া মই ঘৰটো চিনি নাপাওঁ না মাইনাটোৰ কিবা হ'ল ক'তো মাইবা যাবাই খুড়া নাই খুড়া বলকচোন তাতেছো মাইনাটোক চাবা মাইনাটোক কোনোবা নিচিনা নৰি বৰষুণত ভিজি মৰব থোলাই খুড়া যচোন খুড়া জলদি কোনোবাই নিছি নেকি ওই চলিটোতো কান্দব না এই ৰাতি শুনা পাইছে নেকি কোনোবা আছে কিজানি নিছি কিজানি কিয়নো নেনব এই সৰু চলিটোক দুৱাৰ মুখত কান্দি থাকিলি শুনাটো পাবয়ে नङा दादि थौना खेबसे आं गोसोखौ सान्थि मोनगोन खिजानि बेखौ लाङाखैयानो रावबो मानसि गैयाबायदि मोनखादोंमोन जोंफोर खोमसि माने न'आवबो रावबो गैखायामोन थौनाय खुरा माने बलक ना खुरा मोर মনৰ শান্তিৰ কাৰণে বলকচোন আপি মাইনাটো যদি কায়ো নিনাই এই বৰষুণত কিবা হৈ যাব মাইনাটোৰ জনা খুৰা
줘. 이 또 고타 모로 마타다 하나이 모이 밥수 군반 니시 해니기 군반 니아부리 바비에서 모이 모로 마타도 খেলাই নাই ইগলা কথা তো অলপ আগতে আই ভাল লাগে মই হাৰ পাই নাছিলো হাৰ পাৱা নাছিলো পুৰা এই ঈশ্বৰ আল্লাহ প্ৰভু ভগৱান চলিটোক ভালে ভালে ৰাখি দে ভগৱান বৰষুণত ভিজি কিবা হ'লে না কি চলিটোৰ ভগৱান ঈশ্বৰ আল্লাহ প্ৰভু চলিটো ইয়াতে আছে দেখোনে হা হে ঈশ্বৰ কি হাই চলিটো ইয়াতে আছে দেখোনে কোনো নিয়া নাই হে প্ৰভু কি মাইনাটো এতিয়া আছে কোনো নিয়া নাই চাচোন যা ভালে আছে না নাই হে इसोर गथ'खौ जेबो जानाङा दे गथ' मोजाङै दंना गैया दे गथ'आ मायबा जाबोला आं आंखौनो निमाहा होनो हानाय नङा माइना मोजाङै दंना खुरा मोजाङै दंना गैया रानिया मोजाङै दंना गैया खुरा गथ'आ मोजाङै दंना गैया खुरा ভালে আছে না নাই মইনাটো ভালে আছে না নাই খুৰা কচোন খুৰা মাইনা ঐ চে ঐ চাও মাইনা मा जाखो गथ'आ मायबा जाबाय नामा मा जाखो माइना उठासोन माइना रनि চলিটো মাইনাটো মাত চাত দিয়া নাই দেখোন কিবা এনকে আছে ওয়ে বাপু মোরে ঠান্ডা লেগে গেল চলিটোক দেখি মাত চাত নাই দেখোনে চলিটোর কিবা হলে নাকি চলিটোর মোক जाबाय आं दानियालाय মোক जाबाय दियकसोन कट माइनाथुखौ ইয়াতে रानी जना रानी চলিটো গেল নেকি নাই হেন পাইছো আৰু এই দুনিয়াত যাৱা হেনে পাইছো মই रानी सिखारलाय रानी नङा जाया नों बेबायदि गारना थांनो हाया रानी सना आंनि थाखाय बेबायदि जाबाय आं नोंखौ बेयाव दोनफैयाबा नों बेबायदि जानो नङामोन रानी सिखारलाय रानी